खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव 27 जुलाइ 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। सासे रोंगौथि गोनां सुबुंनि सुबुरुन गैयाजासे दिनै जेबो आगान एबा बेबादि खामानि दा खालाम जाय दिनै राङारि खहा खालामनो हागौ। वृषभ राशि। दिनै नोंथांनि गोजौ गोहोखौ मोजाङै बाहायनो नाजा। दिनै गोबां जेंनाफोर जागोन जायफोरखौ गोख्रै नोजोर होनांगौनि गोनांथि दङ। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गावनि फंबाय एबा बिनानावनि मददजों मुलाम्फा मोननो हागौ। आलासिफोरनि लोगोआव रंजानो थाखाय मोनसे गोमोथाव सान। कर्क राशि। नोंथांनि गोब्राब आखुआ बिसिजों सोमोन्दोखौ गाज्रि खालामनो हागौ। माबाफोर मुगैथाव खामानि मावनायनि सिगां नोंथांनि आखुनि फिथाइफोरखौ सान, हायोब्ला नोंथांनि गोसोखौ सोलायनो थां। सिंह राशि। नोंथांनि जिउ लोगोरिया दिनैनि गोब्राब थासारियाव नोंथांखौ हेफाजाब होनायाव बारा गोसो गैयाबो जानो हागौ। दिनै नों गावनि बिमाजों मोजां सम बारहोनो हागोन। कन्या राशि। नोंथांनि सावस्रिया दिनै नोंथांखौ आबुङै हेफाजाब होगोन। नोंथाङा सासे मेलेमजिबि सुबुंखौ लोगो हमनानै नोंथांनि गोबां जेंनाफोरनि सुस्रांनाय मोनगोन। तुला राशि। गोबाव जानाय रांखौ मोनफिननायजों लोगोसे रांनि थासारिया साबसिन जायो। नोंथाङा नोंथांनि न'नि आबहावायाव साबजाथाव सोलायनाय लाबोगोन। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा आराम खालामनांगोन आरो खाथि लोगोफोर आरो नखरनि सोद्रोमाफोरनि गेजेराव खुसि नागिरनो नाजानांगोन। धनु राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोनसे मोजां सान जानो थांगासिनो दं। दिनै नोंथाङा खाना अननायखौ मोननो हाथाव खालामनो थांगासिनो दं। मकर राशि। रांनि मुलाम्फाया नोंथांनि मिजिंथिनाय बायदि जानाय नङा। नोंथांनि गोहोनि थाखोआ गोजौ जागोन। कुम्भ राशि। फालांगियारि थांखिनि थाखाय लानाय दावबायनाया गोलाव समनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। गावनि देरसिनजों नांज्लायनो हागौ, जाय नोंथांनि थाखाय मोजां नङा। बेनि गेजेरजों नोंथांनि रागाखौ दबथायनो हायो। मीन राशि। मोजां मोनलायनाय गैयैखौ दिनै मोनदांनो हागौ। मोनसे गाज्रि आरो मुखुब सानखौ बिदाय होनो थाखाय मोनसे मोजां मोनानि जानायनि सानथांखि बानाय। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।